गंसे कलेजाव सासे सेंग्रा आरो सासे सिख्ला सानैबो जमा फरायोमोन। सेंग्राया सिख्लाखौ जोबोद मोजां मोनखोमायोमोन, नाथाय बुंना लानो गियोमोन। जेब्ला सिख्लाया बिनि खाथिथिं थाङो अब्ला सेंग्राया जोबोद मोजां मोनोमोन। बिनि समायना महराव सेंग्राया फाग्ला जाबाय। सानसेखालि सिख्लाया अखाजों सिजाना गावनि न' फारसे थांबाय थादोंमोन। सेंग्रायाबो बिथिंनो थांबाय थादोंमोन। सिख्लानाव साथा गैयामोन, नाथाय सेंग्रानाव साथा दङमोन। आरो सेंग्राया सिख्लाखौ गावनि साथायाव हाबसोनो लिंहरदोंमोन आरो सिख्लायाबो हाबसोफैदोंमोन। आरो सेंग्राया बेयावनो गिनाय लाजिनायखौ दोनथ'ना गावनि गोसोनि बाथ्राखौ बुंबाय आरो सिख्लायाबो गनायना लाबाय, मानोना सिख्लायाबो बिखौ जोबोद मोजां मोनखोमायोमोन। बे सोमोन्दोआ बिदिनो सम जाबाय। जेब्ला बिसोर कलेजाव थाङोमोन अब्ला सानैबो रायज्लायलायोमोन, केन्टिनआव जमा मेथाइ जायोमोन आरो सेंग्राया सिख्लाखौ न'आवबो दोनहैग्रा जाबायमोन। बिदिनो गोबाव सम जाबायमोन। सानैबो गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायलायोमोन। सानैबो जोबोद खुसियै थायोमोन। कलेज थांनाया जोबबायमोन, थेवबो सानैबो लोगो हमलायबाय थायोमोन। सानसे सिख्लाया बुंबाय दि, नाय, आं नोंनि बिदि सानफ्रोमबो थांलाय फैलाय लोगो हमलायनायफोरखौ मोजां नाङा। आं लुबैयो दि नों आंखौ हाबा खालाम, सानैबो जयै थागोन। सेंग्राया बुंबाय, आंनो साननैसो सम नांगोन। साननैसोनि उनाव सिख्लाया सेंग्रानि सेराव फैना बुंबाय दि, आं नोंजों जुलि जानो हाला, मानोना आंनि जुलिनि रादाया गुबुनजों जाबाय आरो बे जुलिनि कार्ड आरो आंनि समाय नों आंखौ जेबो सोंनांला। सेंग्रानि मेगनाव मोदै बोहैदोंमोन आरो समायनि थाखाय जेबो बुंनो हादिया आरो मिनिफ्लाना न'फारसे फैफिनो। साननैसोनि उनाव हाबानि समा सफैबाय आरो सिख्लाया सेंग्राखौ फैगोन सानना नेबाय थादोंमोन, नाथाय सेंग्राया थाङा। जेब्ला सिख्लाया हाबायाव मोननाय गावनि गासै गिफ्टफोरखौ चेक खालामना नायो अब्ला बेयाव सेंग्राया हरनाय गिफ्ट दङमोन आरो सिख्लाया गिफ्टखौ खुलिना नायनायाव बिउस जायो, मानोना बे गिफ्टआव बै सेंग्रानि जिउ, गोसो गोरबो मोजां मोननाय दङमोन, जेराव लिरनाय दङमोन दि, आरे फाग्लि, नोंनि मोजां मोननायखौ लांफिन, नङाबा नों नोंनि फिसायखौ बोरै अननो। आरो लोगोआव बेबो लिरनाय दङमोन दि, जोबोद गोलाव रायज्लायनो दङमोन नोंजों, उननि जोनोमाव नोंजों रायज्लायनो फैफिनसिगोन गोदान जिउ लाना। माने सेंग्राया गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। जुदि नों सोरजोंबा मोजां मोनलायो अब्ला नों बिखौ आधा रास्तायाव गारनानै थांनो नाङा। मालाबा बुङो दि, नोंनि अनगा आं दसे समबो थानो हाया। अब्ला नों साननानै नाय, बे जिउआव बियो नोंनि अनगा
बोरै थांनानै थानो हागोन? नोंथांमोना बे काहानिखौ मोजां नांनोबा लाइक शेयार खालाम आरो बेफोरबायदि भिडिअ नायनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। थ' लोगोफोर, उननि गुबुन मोनसे भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन।